Hello guys, nोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे भिडिअआव बरायबाय। दिनै दिवालीनिहाय भिडिअ लानोसै आरोना आं लोगोफोर, ओमफ्राय आङो रिल्स बानायफैदोंमोन नै आबैमोनहानाव। ओमफ्राय नैबे फंबाय मा होनो आबैमोनावहाय रिल्स बानायफैदोंमोन आरोना जोङो। जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौहाय लाइक खालामबानो जाबाय, फल' खालामबानो जाबाय, आरो जायफोर गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। ओमफ्राय जोङो रिल्स बानायफैदोंमोन आरोना, ओमफ्राय रोङासै बानायनोनो, ओमफ्राय दा न'आवसो बानायफिनसै आरोना लोगोफोर। थालिरबो गायनांगौमोन, ओमफ्राय बाबाया गायखोना माखोथाय मिन्थिया। थ' बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौ। दायो जोङो न'आव थांसै आरोना, मोनाबाय। न'आवहाय माबा होनो थालिर गायहैनोसै, दिवालीनि बमा सावहैनोसै आरोना। ओमफ्राय नै आङो दिनै दख'ना गाननानै दङ। दिनै दख'ना गाननानै दं आरोना आं लोगोफोर। गोजाननिफ्राय नायनो नै खोमसि नुबाय नै आं बिदि गाननानै दं आरोना। जाबाय बिनानाव दं आरोना, बिनानावजों आंजों बानायफैदोंमोन। ओमफ्राय दायो न'आव थांसै। इथिंसो मोजां नुयो, नै इथिं माबा लानबाय, साना इथिं हाबबाय नालाय। नै मालाय आबैमोननि न'आ। जोंहा आरो माला जागोन, न'आवनो गैया जोंहा। न'आव थांनानै बमा गावहैनोसै लोगोफोर। आलारि बाथि सावनानै लामायावहाय बमा गावहैनोसै। ओमफ्राय रंग'लि फिसा बानायगोन आङो बिबारनि, नोंथांमोननो देखायगोन आं दाहाय र'। ओरैनो आरोना ट्राय नायनि, फार्स्ट टाइम आं बानायफेराखै, बानायनायनोसै दिनैहाय। ओमफ्राय नै आङो बिबारहाय थुनानै लाबाय आरोना। आबैमोननाव बिबार दङमोन, इयाव थुनानै लाबाय आङो। मायदि नुखो लोगोफोर? दिनै स्राय दख'ना गाननानै थाबाय आरोना आङो दिवालीनि नालाय। नै बिनानावा ओमफ्राय थांसै दायो हनै। बेहाबो न'आवहाय साहा फुदुंनांगौनो, मिस्थ्रिफोर दङ नालाय खामानि मावग्रा। साहा फुदुंहैनांगौ, ओंखायनो थाब थांसै आरोना जोङो, नङाबा मोसानो सोलोंबाय थादोंमोन। ओमफ्राय दायो मोसानो एसे जाहांबायमोन आरोना, होमबाबो बेयावहाय रोंस्लाबासै नालाय, ओंखायनो दा न'आवहाय एसे सोलोंदेरनानैहाय मोसाहैनोसै आरोना लोगोफोर। रिल्स बानायहैनोसै आरोना। दे बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोर, जाबाबो जायाब्लाबो नायलांदो। बमा समा गावनो मा होनो बायनो हाया लोगोफोर, मा होनो फैसा गैयाना, आरो बिमा बिफाया जा लाबोदों बेखौनो गावनोसै आरोना। फैसा थाबालाय एकदम दर्जन बायनानै लाबोनानै गावफैगौमोन लोगोफोर, ओमफ्राय दा फैसायानो गैया आखायाव। ओमफ्राय दा जा मा बमा लाबोदों बेखौ गावनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैजाय थांगासिनो जोङो न'आव। थांसै आरोना न'आव। नोंनो माबा नांगौ, मा होनो जेन्डार नांगौ, जेन्डार एप। आखायानो थिखोनो हाया नै। आयौ मारै ब्लग भिडिअ बानायगोनहाय आंलाय, माथो आखायानो रुमायजोब्बायसो ससे लानायानो। थिगानोसै, आखायानो रुमायजोब्बाय लोगोफोर। बियो ब्लग भिडिअ बानायनो हानाय नङा आङो। मारै फैसा मोननो बिदिजोंलाय? थिगानोसै। आयौ मेंबाय आं, जयैसे लोगोफोर। बारा लाबाय थारलिया आङो दै, दसे अफ खालामथ'नोसै। सफैबाय लोगोफोर दायो मादैमोननाव। ओरै बारस'लांसै आरोना, ओइथिं बारस'लांसै। सफैबाय, न' बानायदों मालाय इसोराबो। थांसै आंहा। हो
ओं थांसै नै दायो जों बारस'लांसै आरो होबाय थालिर गायाखैदां जोंहाबो ना गायबायथाय गायाखै खोमा गायाखै दासो गायनाय गायबाय थालिर गायबाय लोगोफोर थालिर गायबाय थालिर गायबाय लोगोफोर जोंहा नैलाय गायबायानो बाबाया गायबाय आरोना थालिर ओंखायनो बिनो नायगासिनो मोननै गायबासो मोजां नुयो मोननै गायनांगौमोन थालिर गायबाय आरोना जोंहा आं भिडिअ बानायनो होननाया आं रिल्स बानायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय आब' बानायगासिनो ओंखायनो आङो दा बानायथ'ला दसे जिरायथ'नोसै आरोना रिल्स बानायखांनानैसो आङो रेडि जानोसै आरोना बमाबावनो आलारि बाथि लगायनो ओमफ्राय माबा रंग'लि बिबारनि रंग'लि बानायनो दसे जिरायथ'नोसै आरोना लोगोफोर आइयाबो जिरायना नायगासिनो आरोना बाबा खामानि मावनायखौ बाबा बानायनायखौ नायगासिनो आरोना आइयाबो लोगोफोर ओमफ्राय आङो रिल्स बानायखांबाय आरोना ओमफ्राय दायोहाय बिबार खानोसैनि आङो रंग'लि बानायनो बिबारनि नोंथांमोना नायलांदों आरोना आं ओरैनो बानायनायगोनसो ट्राइ नायगोन आरोना लोगोफोर माबायदि जायो रोंगोना रोङा ओरैनो सिम्पोल बिबार खानोसै लोगोफोर आखाइजों खानो हाया जादोंमोन आरोना ओमफ्राय खाबाय आङो बेलासिथारबाय लोगोफोर ओंखायनो भिडिअखौ बारा मोजां नुवासै खाबाय आरोना आंनि ओमफ्राय बेखौबो खानोसै अशक फुल ओमफ्राय बे फार्स्टआव खानाया मा फुल होनोथाय आं मिन्थिया आरोना अशकजों नैबेजों मोननै खाबाय ओमफ्राय दाहाय गन्ध फुल खाफैबावनोसै आरोना गन्ध मा फुल होनो जायखिया गन्ध बानायनोसै लोगोफोरनियाव बानायगोन आरोना एयाव बानायनोसै नायलांदो लोगोफोर आं माबायदि बानायो बिबार लायबावनोसै आरोना लोगोफोर बिबारा थोआखै
बानायनो रोंखाया आङो जानला मोनला बानायबाय लोगोफोर मोजां मोनना नुदियाथाय र' दा रेडि जाबाथाय मोजां देखायगोन आं deh ready खालाम Udah lu juga udah. Sampai ayam di dia kayak. खोमसि जाथारबाय आरोना नै खौनो बानायबाय जायाफ्रा मा बानायखाबाय आरोना आङो ओमफ्राय खोमसि लाइट सुनानै बानायनो रोङाखै आरोना लोगोफोर दासो लाइट सुनानै बानाय रोंबाय आरोना लोगोफोर नायलाय माबायदि बानायखो रोङाफ्रा माने दा लाइट जलायबा मोजां नुगोन खोमा नायदो आरोना लाइट जलायबा आलार बाथि जलायबा गेजेराव मोनसे ओमफ्राय ओरै जिङावहाय मोनब्रैहाय लागायगोन आरोना जाबाय दे ओमफ्राय आङो आमोखिखौ लाबाय आरोना आमोखिखौ मा होनो बियानैखौहाय लाहोबाय आरोना आङो भिडिअखौ आङो मा खालामदोंमोनथाय मिथिला Ini udah tas boleh. Tas boleh tak? Tahu dah gue bay. Tas sih kan boleh lagi dong. Tahu dah nih, kuzau bonangku. Pi hay mom mà bà đứng này, mom. Này đi nhá. Mình chẳng thật. Wait dan. Icing. Icing mình thăm thật vậy. Happy Diwali. Happy Diwali. Kemudian kan mana kek? Kemudian baik kemana? Parban ni kek sih lo jengdeng. Parban. Muna thara ini musuni, megon ko maba gufufun deng ni. Full kep deng. Ronggoli bonai ni ko nai ne? Ronggoli bonai ni ko? Ne. Ani mun kek bonai dah ada, ni be. Bomabw dong awak thang baik. Roh aku dikai kenang. Mom ko nai ne. Boy ni mama. Boy tau kontra. Nei ke cik baik, menciko. Ada menciko bau. Boy mencidan. Naidw herby. Này bé thau là đứng, mobile là đứng. Này vì bà wow, Ronggoli của khát cháu này nè.
Ye, fullजों बानायदों. अखा हादै बायदिसो नुबाय. Wow, aleg rong. Bar baradोंनो बाब्राबदोंनो नै. बाब्राबदोंनो. Huni. Mobile गिदिर थारदों माथो. Mobile गिदिर थारदों. जाबाय. Ayo. Sampai. Huni bina. Kemonakai. I miss you. Diwali. I miss you, Diwali. Ini kok. Kadang. Sampai. Boma naik ba lwgwpwr boma hari na. Ini boma. Asi boma labodoं आबौआ. Asi boma लाबोखायो नै गोलावथार. संसेनो ओरैनो सावदो खनसेनो गाबोन सावनो दोनबावबाल फोराननो रोङासै जोदोबगोनसै बे नै बे मम दं बेहाय सिङाव नायनो पेकेटसो फोजोंखाबाय नै पेकेटसे नै बेनिखौनो फोजोंदों मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनब्रै गोजा गासिबो नै आनै बन्द खालामसै आरो नायबावनोबा लोगोफोर मानोना आखायानो उथिबाय थायो आङो नै बेनो बमा नै बोजोब्बाय आरो नै सावबावदों एसे मोजां ओंखारदों वाव दुब सावदों दुब आंबो आंनिखौ थुनो नामा थुलुंसियावसो थुहैबाय नै बमा माखासे बख'खाबाय नै आयौ मोजांथार नै बिसोर मोननैया गोसोम आरोना नै गावगोन बायखौ देना दङ मोलेलेसो नुदों नै गोसोम खालारनिखौ सियाराव नुखादों आंनि आखाइखौ नायलाय आंनि आखाइखौ नायलाय नै बे नायबाथाय गुफुर नुखायो नायलाय आंनि आखाइखौ नों ओरै खालामलाय नोंखौ नैबेखौसो नुयो इखौ बिथिं वाव बिथिं जि आराम नुखायोमोनला माने केमेराया बिथिंसो दं नालाय लाइटआ बिथिंसो दं नालाय आं जिदाइन नागिरदों लोगोफोर नै सोरबा गावदों बायदि मोख्लाबमोन गावदों खुन्दुं ओमफ्राय नै माबा बहल फाजा जि भिडिअ लानो रोंखायो आं मिखिया हाय लोगोफोर आङो रेडि जानानैहाय सावबाय आरोना नै आलारि बाथि सावबाय ओमफ्राय दानालाय मोजां नुबायना आलारि बाथि सावनानै ओमफ्राय नायदो नै बेयावहाय बारा सावनो हायासै आरोना बिराद थाव जायोना ओंखायनो गंब्रैल' सावबाय ओमफ्राय माखासे मम सावबाय आरोना माने ओरै फारनै बानायबाय बिराद थाव जायो ओमफ्राय नै
ओमफ्राय नै खामसालियावहाय बिदि लागायबाय आरोना आङो जायैयाफ्रा माने बानायनो रोंखायाबा खामसालियाव लागायबाय आं बिदि एबार बमा गावनोसै लोगोफोर आसि बमासो आरोना आंनिथ' बमा गावफेराखै दङ आं गावनो हाया एथ' बमाखौहाय आसिमाखौनो गावनोसै आरोना माथो बेरानो एसेयानो माबायाव ओंखाम दोआव फोराननांगौमोन नायलाय आइनासो गोमलायबावदों बोरैबा खोनाबाय गोमनायखौ लोगोफोर आं मा होनो मबाइलखौहाय औवा हासुङावसो दोन्दोंमोन ओमफ्राय ओंखायनो बोरैबा खोनाबाय आरोना बोरैबा थं थं बोरैबासो खोनाबाय थैखानोसै नायलांदो बिदिबा लोगोफोर जानला मोनला गावहरलाबाय थार मानसिबो नायनाङा खामा गावफैदा ना फ्रिफ्रिखौ गावफैदो आं गावला गैला गैला दंबावोबाबो गावला दाला नोंना खामजोब्बाय दां दाला आयो गोदान लायथां खामजोब माबाबाय फैदो नै बमाया माबाया बमासो बिदि खालाम माबा ओरैनो सावबाथाय लस जायो गावलाहाय भिडिअ लाना आं जाम्बिया जाजोब्बाय नै आं मिथिया बमाया फ्रिफ्रिखौनो गावनो गियो नायलाय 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 गिख'आ नै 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 नों गियो नै जाम्बिया दे सौद' जेबो जाया बियो ल'जि हराना आङो No, no. Lah, pergi ambil urut ya, biar. Kama. Ni ya, kama. Kama, ni ada kama. Fidim. Terbang. Wow. Fidim. Kama biar. Fidim. Kita enggak ada. Apa coba? Sini enggak? Masih. Masih macam. Hah? Cabai gila. Pide. Gila. Alar basis. Cabai. रानिया जोंना बमा गावबाथाय जि गिखायो आरोना ओंखायनो जोब्बाय नामा गावखांबाय नामा गावखांबाय नामा होननानै सोंहरगासिनो आरो जोब्बाय होनबाबो सोंहरबाय थायो जि गिख'हा मानसियानो गावहा मा होनो फ्रि सावनो नागिरदों आरोना ओमफ्राय फ्रिखौबो जि गिखायो बेखौबो सावनोनो हाला सिगां सावनो हायोमोन देग्लायबा माने एसे गिखोथाय सावना होलायनांगौ आरोना गावबो सावनो हाया जि गिख'खा ओमफ्राय दासो नै सावनो हाबाय नै लासै जारलाखासै
ने अ दसेनो बुंहरोलै गुसुंखायनो ओमफ्राय दायो नै खेरेन्दाय बमा सावसै आरोना नै बिनानावखौ सावहोदों आङो नायदो लोगोफोर दे खामाखै मोजाङै साव जेबो नङा नै दे सावबाव जायाखै न' आं सावनो होमबाबो ना सावहैफिनो माबा Hey. Doa. Mati apa ke bonanggo? Oi, papre. Oh, piti misalnya nanggo. Piti misalnya sih. Pilih. Gila Pangdret thap mawaili. Udah sampai berapa? Bomabw sana gue itu bilang nak. Udah sampai sana kau hama beba dulu lagi. Gue cinggung beriye. Iyo kau. Mama गोमोरजोबबायमोन आरोना लोगोफोर ओंखायनो मम गंनैसो लागायफिनबाय ओमफ्राय बेखौ लागायनानैहाय दोननोसै लोगोफोर बाय बाय आङो एसेनो दोनथ'नोसै आरोना भिडिअखौ बारा गोबाव लाबाय थाला आङो गावखांबाय आरो दायो जायै लोङै उन्दुनोसै बाबाय आं मेंबाय बमाबो एसेबां बुरजा गैयाना नङाबालाय गोबां गावनाया ओइ रकेट बमा माबा बमा बिराद दाम दाम लायो ओंखायनो गावनोनो गोसो जाया आसि बमाखौल'सो बायनाय जायो नालाय जोंहा फैसायाबो एसेबां थाया नालाय ओंखायनो गावला बाबाय दोनथ'नोसै आङो एसेयावनो भिडिअखौ बाय बाय